दा बेखौ नायोबा बिजेपिया जुदि मोनथामनिफ्राय मोनबाखौनो लादो दे ओमफ्राय बिपिएफआ जुदि 12थासो देरहायोबा 5-12 बेसेबां जाखो 17थाल'सो जादोंना 18था बिदिनो मोननो हागौ आरो गासै अब्ला मेजिक नाम्बार आरामसे थाहैगोन बायदि मोनदों इउपिपिएलखौ आरो आरामैनो बेबाराव इउपिपिएलआ गभर्नमेन्ट जासिगोन। इउपिपिएलखौ देरहागोनखौ आं सिगाङावनो नुखादों। बिजेपिया थांनाय बाराव एसे बुरजायैनो मोनदोंमोन बिथांमोना एबारावहाय मोनथामनिफ्राय मोनबा बेनि बारा मोननाय नङा आरो बिपिएफआ 9थानिफ्राय 13था बेनि बारा मोननाय नङा। कंग्रेसआ मोनसे मोनोब्ला मोनगोन बेनि बारा मोननाय नङा ओमफ्राय इन्डिपेन्डेन्टफ्रा देग्लाय गैया। आङो इउपिपिएलआव हाबनाय लोगो लोगोनो केम्पेननि थाखाय जिरायनानै थायाखै। आङो बावखुंग्रियाव फ्राय गिदिंजोब्बाय मोनसे प्राइमारि गैलियानो जायो। बेनि उनाव आङो पर्बजिरावबो थांबाय आरो सालाकाथियावबो थांबाय। फ्राय मोनसेल' दोहौ बर'नि अनगायै गुबुन जाथिफ्रा मोनसे खोथाखौ होनबाय थादों जे जोंनो मोननै जिनिसखौ नांगौ बे जाहैबाय सान्थि गोजोननाय। जिहेतु प्रमद बर'आ बिथांनि 5 बोसोराव जों रावजोंबो अरलायनाङाखै बुलायनाङाखै दावहा नाङाखै जोङो न' गारनानै थफ्ला जुनानै बहाबा खारनाङाखै जोंनि न'फ्रा सावनानै सिलिंखार जायाखै बेखायनो जोङो प्रमद बर'नि थागोन। आरो नैथि खोथाया जाहैबाय बिथांमोना बेखौबो बुंदों जोंनो रावनिबो थाखा फैसा नाङा जोंनो गोजोननायजों लोगोसे जोंनो जोंनि आथिं सिङाव थानाय हाखौ जोंनि नामाव जानांगौ। जिहेतु प्रमद बर' बिथाङा 5 बोसोरावहाय 3,60,000निबो बारा हानि पाट्टा राननानै होबाय। बावहाय बर'जों लोगोसे गुबुन जाथिफ्राबो मोनफादों। बिथांमोना बावहाय जथेस्थ' गोजोननाय दं बेखायनो बुंदों जोङो बे बारावहाय 5 बोसोराव बिथाङा मावनो लानाय हाबाफोरखौ मावजोबनो हायाखै बेखायनो जोङो 5 बोसोर बिथांखौ खनसे नायथारबावगोन उनावहाय जोङो दस्राखौ सिन्था खालामगोन। दा बेखायनो नुबाय जे दोहौआ बर'जों लोगोसे माइनरिटि मुस्लिमजों लोगोसे राजबंसि गार' राभा बयबो दिनै इउपिपिएल पार्टियाव जयेन जादों जगदान जादों आरो बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो आवगायदों। नोंथाङा बिदिसिम दाब बिजाबफ्राव बेरायनायजों लोगोसे दा इउपिपिएलनि देरहानायखौ माबायदि नुदों आरो देरहायोब्ला माबायदि सिट लानानै देरहागोन? इउपिपिएलखौ देरहागोनखौ आं सिगाङावनो नुखादों। बिजेपिया थांनाय बाराव एसे बुरजायैनो मोनदोंमोन बिथांमोना एबारावहाय मोनथामनिफ्राय मोनबा बेनि बारा मोननाय नङा आरो बिपिएफआ 9थानिफ्राय 13था बेनि बारा मोननाय नङा। बाखिया दलियाव कंग्रेसआ मोनसे मोनोब्ला मोनगोन बेनि बारा मोननाय नङा ओमफ्राय इन्डिपेन्डेन्टफ्रा देग्लाय गैया। दा बेखौ नायोबा बिजेपिया जुदि मोनथामनिफ्राय मोनबाखौनो लादो दे ओमफ्राय बिपिएफआ जुदि 12थासो देरहायोबा 5-12 बेसेबां जाखो 17थाल'सो जादोंना 18था बिदिनो मोननो हागौ आरो गासै अब्ला मेजिक नाम्बार आरामसे थाहैगोन बायदि मोनदों इउपिपिएलखौ आरो आरामैनो बेबाराव इउपिपिएलआ गभर्नमेन्ट जासिगोन। बे समाव माबायदि देरहागोन खाम्फा बरगयारि बिथाङा जिहेतु बिथाङा बिपिएफनिमोन बिपिएफआ खाम्फाजों लोगोसे गोबां फैफाबाय आरो थांनाय बारावबो इउपिपिएलआ खाम्फा सारखौनो गले गले एखमबा 22,000आव एखमबा 7,000आव एखमबा 9,000आव दा बे इउपिपिएलनि भटार्सफ्रा दंखायो दा बावहाय बिथाङा प्लाससो जादों जिहेतु खाम्फाजों लोगोसे बिनि प्राइमारि गोबां गामि गासै जयै 6,000-7,000आ खाम्फाजों फैफाबाय। एसे प्रब्लेम जादों सांग्रांखौ लानानै बाराथाय बारा सांग्राङा 3,000नि बारा मोनलांनाय नङा अब्ला खाम्फानि देरहागोना अंक'आ क्लियारखा खाम्फायानो देरहासिगोन। जाहोना गोबां दङ आङो कंग्रेसखौ गाज्रि मोनाखै राहुल गान्धी मालिकार्जुन खारगे बिथांमोनखौ आं गाज्रि मोनाखै आंनि साननाय हनाया कंग्रेसनि सानस्रिजों मिलायो किन्तु हारि आरो जाथिनि थामोनथायाव दिनैनि सार्थ'आव मोनसे खौसेथिखौ सिन्था खालामदों। आङो सानदोंमोन अर्जुननि नेतृत्वआव जुदि बोलो होयोब्ला आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया जोङो मोनबानिफ्राय 7थासिम देरहाहैगौमोन अब्ला इउपिपिएलआबो खहा जागौमोन आरो बिपिएफआबो खहा जागौमोन आरो जोङो बेबायदि 6था 7था जुदि देरहायोब्ला बिपिएफआ गभर्नमेन्ट जानायाव देरहाजागोन इउपिपिएलआबो गभर्नमेन्ट जानायाव देरहाजागोन। जुदि बेनि गेजेराव बिजेपिया फैयोमोनब्ला बर' जाथिया गर्जनखौ दुसिगौमोन जे गर्जननि थाखायनो बिजेपिया गभर्नमेन्ट जाबाय
आं बेखौ सानै हयै इउपिपिएलआव फैनोसै। हाग्रामा बुंदों फंसे खोथा बुंदों 3 तारिखआव माने बिटिएफएल हिसाबै बिटिएफआ समायखिरा लागोन होनना बुंदों बिदियाव सैथो नोंथां। बे सिगाङावबो समायखिरा लाखादों बेहा देरहानायनि अनगायै बे जेबो भाषाखौनो बुंनो रोङा आं आखायनो होनदों आदा लावदुम खर' गेदेर बांद्राय अननाय मोनबाय बांद्राय चक्लेटखौ हारसिं मोनजाबाय लादुखौ हारसिं मोनजाबाय खर' गेदेर जाबाय दा बेखायनो रायजो राजाफ्रा बयबो बुजिबाय मोजां रावजों बुंदों आरो बिथांनो जोङो 15 बोसोर सरकाराव लाबोबाय दा जोङो प्रमद बिथांखौ इउपिपिएलखौ जिहेतु बिथांमोनहा एबसुनिफ्रायनो राग'बोनाय एनडिपिनिफ्राय राग'बोनाय जोंनो बिथांमोनखौ जोंनि आखाइजों दांनाय बिलिरनाय बानायदों दा बे साथाव बिथांमोना गावनिनो फंबाय गावनिनो बिदाफोर होननानै इउपिपिएलखौ अनसायनाय होगोन बिमा हारिया एबारनि दोहौआ इउपिपिएलआव। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्वशर्माया फंसे खोथा बुंबावदों जे फैबाय थानाय नैबे बिटिसि इलेक्सनाव हाग्रामाया बेराफारसेजों टाउनहरा बेराफारसेजों लोगोसे ट्रिपल इन्जिन जागोन होननानै सरकार दागोन होनना बुंदों मा फोरमायगोन? हिमन्त बिश्व शर्माया बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिथाङा जेबो एक्जाक्ट मोनसे रुट लानो हायाखै बिथाङा बेनि गासैबो बुंनायावनो गाब्रायजोबो एखमबा 6 सिडुलनि एगेन्स्टै बिथाङा बुङो एखमबा बेल एन्ड ब्लकनि एगेन्स्टै बिथाङा बुङो आरो मोनसे जिनिसखौ नोंथांमोना नोजोर हो हिमन्त बिश्व शर्माया गोलोमबाबो गोलोमाबाबो मालायनि गोदोनायाव थानाय आर'नाइखौ हाननानैबाबो एखे गोलोमदै जिगौ फुगारगोन बिथाङा जोंनि आर'नाइखौ अपमान खालामदों नोंथांमोना नोजोर हो मोनफ्रोमबो अकेजनाव बियो जोंनि आर'नाइखौ गोलोमदै फुगारनायाव बाहायो बे बर'नि आर'नाइखौ जों गोलोमदै फुगारा बे आर'नाइया आलायग्रासो समाय होग्रासो दा बिथाङा जाय हक ट्राइबेलनि एगेन्स्ट ट्राइबेलखौ बियो सुखुवा बिपिएफखौ बियो गोसो सिंजों आजावाखै इउपिपिएलखौबो बियो गोसो सिंजों आजावाखै मोनसे सार्थ बियो ओरै लादों जे बिटिआरखौ थामहिनबा बिटिआरनि आन्चलिक दलखौ जुदि बियो आखायाव लानो हायोबा सामलायनो हायोबा बेहा मोनसे क्रेडिट दा बेनि थाखाय बियो नाजादोंमोन खिन्थु एबाराव बिथाङा गल जाबाय बे एखमबा इउपिपिएलखौ सापर्ट खालामो एखमबा बिपिएफखौ सापर्ट खालामो सियाल बोराया आथिं थोंनैखौ फान गंनायाव होबाय बियो गाब्रबाय। लोगोसे बिजेपि सरकार फैयोब्ला बायसान्सआव बिटिसि एरियायाव माखासे बिसिडिसि लेभेला गोमालांगोन आरो बायदि बायदिया गोमालांगोन आरो बिथाङा बुंबाय दा बे 6 सिडुलनि मेटार 6 सिडुलखौ रावबो खोमानो हाया जोङो जोंनि गेजेराव गोबां फरायनायफोर दंसोरो जोङो आयेन कानुनखौ मिथिगौ बेहाय खुनु आसामनि पावारा जोंनि बे संबिधानाव होखानाय मोनसे अधिकारखौ सेनानै रावबो हाया हिमन्तआबो हाया गुबुन बिजेपि लिडाराबो हानाय नङा बेखौ लानानै जोङो अबयसे गाब्रायनांगोन। थेंक इउ।